थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय? आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखार। आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो। मिथिबाय? सिमाङावनो फैनो नाङा रजे गोरबोआव फै नों आंनि असे जाना गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबायबो दां। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। थैनो हागोन अब्ला मानो जाबा जाया? उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे दुखु होबोबाय आरो हानाय मोनासै। आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर। हामबायसै मादै, गाबनो नाङा। आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया। नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर। बियो माब्लाबाबो जानो हाया। मैना, आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ। दानि पलिटिकल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि। दिस इज कल्ड मेनेजमेन्ट। दीपक यस नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि। एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं? इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो? गेट आउट। जेरै सैमा जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय? आइ गथ'। आइ लाभ इउ सना। I love you too Sona. आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना। बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा? बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा? बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि, फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायसो? गोसोआव दंना आमाय? बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन? गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया, मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। Now you are the failure leader of this constituency.
फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि आं बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जों 3 नं खोला देफिलि बिहाब बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै जोंनि गान्धीबारि जौसिन फरायसालिनि गेलेनाय फोथाराव फैगौ 25 आरो 26 सनिबार रबिबार खालारै जोङो फैला MCLA आरो मैना बे मोननै बर' सावथुनखौ गान्धीबारि जौसिन फरायसालिनि लांगोनायाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जोंनि बे थांखियानो जाहैबाय जोङो 3 नं खोला देफिलि बिहाब बाथौ गौथुमनि नै जोंनि गान्धीबारियाव थानाय मन्दिरखौ बाथौ मन्दिरखौ जाहाथे एसे जोङो आबुं महर होनो हानाय बायदियै जों जाहाथे बे मन्दिरखौ आबुं महर होनो हायो ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोंनि बे नैबे बर' सावथुन फैला MCLA आरो मैना बे मोननै फिल्मखौ जोंनि बाथौआरि रायजो राजाफोरा गासैबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनानै जाहाथे जोंनि बे गान्धीबारिनि बाथौ थानसालिखौ एसे आबुं महर होनो हानायाव जाहाथे हेफाजाब खालामफैगोन बेखौ आसा फारिनानै जों नोंथांमोनखौ बे बर' सावथुन मोननैखौ नायफैनो थाखाय जों गुरै खावलायबाय। टिकेटनि बेसेना जाहैबाय जोंहा गासैबो थाखोआवनो 100 रां। जोङो गिबि हराव फैला MCLAखौ फैगौ सनिबारै दिन्थिनाय जागोन। बेनिफ्राय रबिबार खालि मैना बे बर' सावथुनखौ जों दिन्थिनाय जागोन। जोंनि गासैबो थाखोआव दा गासैबो थाखोआनो सासेयाव 100 रांल'थार। ओंखायनो गासैबो रायजो राजाफोरा जाहाथे फैसाखौ साना लाबानो नायनो गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि मन्दिरखौ लुफुंनाय एबा दाफुंनायाव जाहाथे मदद होयो बेनि थाखायनो जोङो नोंथांमोननि सेराव आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।